खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारी। गोनां रादाबाव दङ त्रिपुरायाव थांनाय बुधबाराव CPIM आरो BJP मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि जायो। बे दाङाबाजि जाहोनावनो BJPनि मावथिफोरा CPIMनि मावख' आरो खौरां बिजोंनि मावख'फोराव गाग्लोबो। बे गाग्लोबनाय जाथायाव सा 10 सुबुङा जखम जानायनि अनगायैबो गोबां गारिखौ सावनानै होनाय जादों। त्रिपुरायाव CPIM आरो BJP हान्जानि गेजेराव दाङाबाजि जादों। BJP हान्जानि मावथिफोरा त्रिपुरानि माखासे जिल्लायाव बे दाङाबाजिखौ खालामदों। BJPनि मावथिफोरा मोनथाम खौरां बिजोंनि मावख' आरो गंथाम CPIMनि मावख'आव गाग्लोबो आरो अर सावनानै होयो। बे दाङाबाजिनि जाथायाव सा 10 सुबुङा जखम जानायनि अनगायैबो गंद' गारिखौ सावनानै होनाय जादों। त्रिपुरानि राजथावनि आगरतलायाव थानाय प्रतिबादी कलम दैलि आरो बेनि टिभि चेनेल BP24 दैलि देशेर कथानि मावख', गमाती जिल्लानि उदयपुराव थानाय दुरन्त टिभि चेनेलनि मावख'आव गाग्लोबो। सोनाब त्रिपुरा जिल्लानि मेलारमादआव थानाय हादसा CPIMनि गाहाय मावख', साब डिभिजनेल मावख' आरो बिशालगड़आव थानाय जायगानि हान्जानि मोनसे मावख'आवबो गाग्लोबो। मुंख'जाथावदि थांनाय बुधबाराव BJP आरो CPIMनि मावथिफोरनि गेजेराव मोनसे दाङाबाजि जानाय जाथायखौ लानानैनो BJPनि मावथिफोरा बेबादि गाग्लोबनाय जाथायखौ खालामो। Garis